डेकोरेसन खालामगासिनो दं Alphonsa Pwidw Sombarkali 15 तारिख बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोनखौ बरायहरनाय थाबाय नोंथांमोन बयखौबो खावलायहरनाय थाबाय गोजोन्थों Alphonsa BORO NARZARYनि मराकासनि बहस खुंनाय सानखालि फैनो थाखाय खावलायहरनाय थाबाय बै समाव Alphonsaनि मोसानाय नोंथांमोना दान्दिसे नायनांगौ Alphonsani Morakasनि मुङाव ओंखाम जाग्रा स्टेज बानायनाय बेयावनो ओंखाम जाग्राया स्टेज Alphonsani Morakasनि मुङाव स्टेज बानायगासिनो दं गिर्जा जागोन बेयावनो साजायदोंना माने दे Alphonsaया उन्दैनिफ्रायनो बिमा बिफानि खोथाखौ खोनासङोमोन आरो बियो जोबोद इसोरखौ खुलुमो आरो बियो बिफानि थिननाय बोसोनफोरखौ इसोरनि खामानि मावनायफोराव हेफाजाब होयोमोन Alphonsa उन्दै गथ'आ हस्पिटालाव थानाय समाव बियो बुंदोंमोन आंनि माबाफोर पाप दङबा क्षमा होदो आरो नोंसोरो मोजाङै थादो मोजाङै अनलायनानै मिलायनानै थादो होननानै बुंदोंमोन बे गथ'आ गाव थैगोनखौ बियो मिथिखानाय बायदि बियो बिमा बिफाजों बे बाथ्राखौ बुंदोंमोन नोंसोरो अनलायनानै मोजाङै था होननानै आरो Alphonsaया बुंबावदोंमोन बाबा आंखौ एडमिशन खालामदो आं गोदान लेखाखौ गोदान साबजेक्टफोरखौ आं फरायनो जोबोद गोसो जाबाय होननानै बुंदोंमोन बियो आरो स्कुलाव थांनो स्कुल फरायनो जोबोद मोजां मोनोमोन
नों जेब्लाबो जोंनि राजा जा दिनै गासैनि बरसाया नोंनियावनो नोंनि साननाय गोसो जानाय बाथ्रा आरो खामानिफ्रा नोंनि गोसोनि बायदि जाथों नों जेरै मावनायफ्रा बोर हो जोंनि रंजानाय जोंनि गासै आनजादाव जानाय आरो गासै मावनायफ्राव नों बाहागो लाफा नोंखौ मिथिसिनो अनसिनो आरो गाव गाव खालामनो जोंनो बोर हो गोजोनै रानि गाब गैयै मारियानि मैखुनजों नोंनि रायजोखौ जोंनि हादराव फसंदो नोङो जोंनि न'खरखौ नांथाबदो जोंनि न'खराव नोंनि गोथार मैखुनखौ फसंनानै जोंखौ गावनि खालामदो जेरै गासै न'खरफोरनिफ्राय बे फंसे रावखौ खामानियाव फैबाय इसोरनि देरहासार मैखुना जेरावबो जाथों बाख्नाय जाथों आरो मान जाथों जिसुनि आरो मारियानि गोथार मैखुनफ्रा मारान समायगो जाथों जोंनि न'खरखौ बेंदों आमेन